ओइ खांख्राइ माथो जौ लोंनो सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो फैसायानो थोआ जाथारबायब्रा मा खालामबावनो जोंबो बोथ्रोदनाय हुदाखौनो सोलोंनांसिगोनलै आदा अल राइट नों बुंनायानो थिग नों आं बुंनायखौल' मावग्रा जा आं बिनिनो प्रिन्सिपाल फै ओइ खांख्राइ बै मोरमाया हरनाय नों बोलांग्रा जा आं बै बिफाङाव गाखोनानै मानसि फैनाय फैयैखौ नोंनो खिथाहरबाय थाग्रा जागोन थुदो माबार जागोनलै आदा जागोन हे मानसिफोरसो फैगोन नामाब्रा रावबो गैयालै बे समाव माबार फै बोदो माबार सानजाथिं मानसि फैगौ सोनाबथिं लासै लासैबो सोनाबहा रावबो गैया खोलाहाथिंजायबो रावबो फैयाखै दिं चिके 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 दिं लासै लासै हाखरथिं बोखोमालांदो दिं चिके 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 दिं आयौ हनै लामा सामा मानसिफ्रा थाबायलांगासिनो दं एसे एब्रेनानै नाहरखुमा थांदोल' नों दिं चिके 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 दिं रावबो गैया बासायबायलै ओंखारसै आं गावसोर जोंखौ बासायबाय था माथो बादिसैलाय खय केजि जागोन ब्रालाय अनुमानलाय थोद मारबोदो थु फैबाय थुदोलै आदा थुदो माबा लांदिनि हाबाब मा गोदावसो ओरै फै ओइ साम' सोरनि बोरमा लाबोदोंलै बे खावनायसो ए मार्केट फारसे लांनो नागिरदोंलै खावनाय नङा माथो बेलाय ओइ फैलै सिखाव बुनलै फै खावाखैलै खावनाय नङालै मोननैसो फैलै फै खावनाय नङालै मोननैसो आंखौ दामसेयासो जोबाय आं खावाखैलै आं मोननैसो खारबायलै बियो नै फैसै ओइ गरम बिफद आदे आंनि अरिजिनेल खायदा बोरायखौ बाहायाबा फै गैला ओइ मेमला बै हाग्रायावनो एब्रेबायलै आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन दिं दिं आयु बैसागु बोथोराव मोसाखागोन सेसा होसिदों नामाब्रा ओरैजाय जाव होनदोंमोनलै आं खिदोंमोन ला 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 साला सिखाव बेनोलै होदो नों मारखौसो बियो थैसिगोनसोलां अरजालै बे साला सिखावा थ' बदनामसो जागोन खायदा बोराय गोरोंखौ मिथियाखै सालाफ्रा सालाफ्रा